बे सानैसो सेंग्राफोरा गामिनि माबा गेदेर मानसिफ्रा सोङोब्ला जेनेबा सोङो नोंथाङाथ' दायो फरायला बा नोंथाङा जेबो मावाखै उनाव मा मावना जागोन होनना सोङोब्ला मा बुङो मावगोन दे माबा मोनसे होनना बुङो। माने बिसोरनि माइनाव जेबो क्लियारानो गैया मा मावगोन उनाव मा मावना जागोन। बिसोरथ' दायो बाराबो बैसो जायाखै 18 बोसोरनि बाहाय खम आरो खायसे हाइस जाबायबा 19 बोसोर नाथाय फैसा खामायनायनि बाथ्राखौ बिसोर साननो रोङाखै दासिमबो। बिसोरो मिथिगौ फैसा नांगौ मबाइल बायनो बाइक लानो माबा माबि जानाय लोंनाय खरसानि थाखाय ड्रेस बायनो थाखाय फैसा नांगौ जायो होननानै बेखौ मिथिगौ। बिमा बिफानो बियो मोनाब्ला नांलायो खमलायो बायदिसिना आरो दै बिनिफ्राय मा दायो बिसोर फैसा खामायनायनि बाथ्राखौ साननो रोंथाराखै एसेबो साननो रोङाखै। बिमा बिफायाबो बुंस्लाबनो हाया। बेनिखायनो दायो जाय जाय बुजि मोनबायना बिथांमोना एसे माने उननि समाव जेनेबा हाबा जानाय बैसो जायोब्ला 20-25 बा 30 बोसोर जायोब्ला आरामसे सोलिनो हानाय जागोन। जाय बुजि मोनबाय दा खामायनो हमबाय जिखुनुआनो जा दै जिखुनुआनो जा नोंथाङा गुवाहाटियाव मावनानैब्लाबो आरामसे फैसा खामायनो हायो। थाबैनो थांनानै आरो दै बैसो थानायावनो थांनानै खामायहैनांगोन। बाहेरायाव थांलायनो गोनांथियानो गैया। जिखुनुआनो दे सेलारिखौ जोबोर खम होयो गुवाहाटियाव थिगानो अब्लाबो नोंथाङा मावबाय थायोब्ला आरामसे खामायनो हागोन फैसा। 30-25 बोसोराव नोंहा जेबो सिन्था गैया जागोन फैसानि दानिफ्राय मावलांबाय थायोबा दै। बे सिख्लानि उन उन खारफानो नाङा सिख्लानि फाग्ला जानो नाङा हाबा जानायनि फाग्ला जानो नाङा अब्लानो नोङो आरामसे फैसा खामायनो हागोन। दानिफ्रायनो बेफोर बाथ्राखौ साननांसिगौमोन सेंग्राफ्रा साननो रोंथाराखै। बेनि थाखायनो जोंनि बर' सुबुंफोरनि बर' न'खरफोरा मा जाना थायो जोबोर गोलैसोना थायो। न' गंसे मोजां गैया जायो थानो थाखाय ओंखाम संनो थाखाय न' गंसे मोजां गैया जायो बिनि थाखायनो जायो। बिथांमोनाबो बेफोरबायदि टाइम पास खामै खामैनो उनावथ' बेफोरबायदि जाहैगोन ना बेनिखायनो दानिफ्राय बुजि मोनोब्ला एसे मोजां जागोन आरो। आथिखालाव जेबो सिन गैया नोङो जिखुनुआनो जा माव सिकिउरिटियानो जा कम्पानियावनो जा जिखुनु खामानियानो जा नों पुलिस आर्मियानो जा जिखुनु मावा माथो नों माथ्र' फैसाल'सो मोननांगौ न'खर मोजां खालामनांगौ मानसिफोरनि सिगाङाव फैसा बिबा होनो हानांगौ बेल'सो अब्लानो नों रेसपेक्ट मोनगोन। बेनिखायनो नों साननो हादे आङो बे सिकिउरिटि गार्ड कम्पानियाव खामानि मावब्ला आंखौ मानसिफोरा जेबो लाब गैया इयो माबा माबि होननानै दाउन होगोन होननानै सानदों जानो हागोन नोंथांमोना। साननो दरखार गैया दै माथ्र' फैसाल' खामाय दानि दिनाव बेसो जिखुनु खामानियानो जा खामायनानै नों मोजां खालामब्लानो जाबाय।